फिसा आसोलफोर जोंनोथ' स्कुटि होआसैलै सुकुनि मामाया दा जों मा खालामनांगौ माबा मोनसे आयदा फैदोंना गोसोआव खायदा बोराय हा आंनाव जेबो आयदा बोराय गैथ'वालै आं मोनसे खायदा बोराय गोसोखांदों र' खामानियासो सोलियोना सोलिया मा खायदा बोराय बेलाय स्कुटि मोननाय सिख्लाफोरखौ महर गाज्रिबाबो मोजांबाबो पटायना लानोसै नामा ना बुङो खान्थाला नायफिनजागोनबासो बिसोरजों स्कुटि मोननानै दुगायानो लाजाखाला ओरैनोबा साइकेल होलाय स्कुटि होलाय आरो स्कुलाव फैनायनिबो हाजिरा बावलै आयौ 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 जि नायसाबि खालामोलै हौवाफोरखौ जोंबो हिनजावखौनो जानोसै नामा होमबा आयौ बाला रखरा साला लाइकि टिकटक इउज खालामोमोन नामाब्रा मानसियालाय मा हिनजाव जानायसो खोथा बुंखो होमबासो मोनगोन ना 100 थाखाखौ हौवा जानानैलाय मा मोनदोंब्रा बेनिखायनो जोंबो हिनजावनि ड्रेस गानना फैनानै 100 थाखाखौ लागोन ना मासाव 3000 जाबावो होमबा सानना नायदो जों मा मा मोना मासाव 3000 फैसा मोनबा सानसेयाव 100 बा मिथिबाय साननानैथ' जि मोजां नुहुरखाबायलै अबसे आइडिया बया नङा मोजाङानो दे होमबालाय गाबोननिफ्राय बेखौनो खालामसै ना मा बुङो गारि स्टेनाव माथो सिंग्राफोरनि बाइक गोजासो जोंलाय बहा दोननांगौ जाखो बारा बारा बाब सोखावलाजोबना दोनहैगोन थु बिसोरनिखौ बोखारनानै जोंनिखौ सोनानै दोनहैगोन आयौ जि मेगन साखायोहाय हौवासाफोरानो नुखाय जों जायगायानो गैला स्कुटि दोननो मायाव दोनबावनो दे बिसोरनि बाइकखौ बोखारजोबनांगौ थौ दुम्बाव आग बाराय माथो गावसोरल' जायगा आवग्रिनानै लायो बहा उरायनो नागिरदोंलै हा बहा उरायनो नागिरदों बे साइकेल दोनग्रा बाइक दोनग्रा गारि दोनग्राया नोंसिनिल' नामा हो जों दोननो मोना नामा जों बहा दोनगोन जोंनि स्कुटिखौ नोमायनाव बिना लानो हाया नामा नोमाया स्कुटि होनो हादों जायगा होनो हायाखै जायगाखौबो नोंसा नोमायनाव बिहैदों थां मा बुंदोंहाय अमाराजा सोर बिमाया होदों हो सोर बिमाया होनायखाय हिनजाव जाथि मोनखांगौबाथाय सिनाया नोंसिनि सिख'नि मामायालाय माथो जाखो बाइक फ्रियाव होनाया बमब्रसाला बे बाइकआ आंनि आफायासो होदों मिथिबाय आं रावनिफ्रायबो फ्रियाव मोनाखै नै लागाव बिफायासो होलायबायनो दानाबा बिमायखौनो बिफासो खालामबावबायलै जारला जागोनलै हिनजावसाफोरजों बिफा खालामबासो गासैबो बुस्थुखौ बिबानो मोनगोन नालाय बिफाखौनो खालामस्रानो लुगैबाय आरो बिसोरलाय मा होनदों नों सन्थलहा आंखौ बिदि बुंदों आंनि बिफाया एसेबां मेहनत खालामनानै आंनो स्कुटि बायनानै होफैदों नों बिदिसो होनबावदोंना आं फार्स्ट डिभिजन थांदों नामा आं फार्स्ट डिभिजन थांदों नोंनि खावलायखौ दाना बिसि क्लाबजोबनो हागोन मिथिबाय सन्थला नोगोथ' आरो दुम्फावा थार्ड डिभिजनावसो पास जादों ओमफ्राय दुम्फाव नायनो सुखुवा बुखुवा नोंहालाय मानोथो स्कुटि गोजा लानांगौ जाखो होनजाखागोनखा बयजोंबो होनजाखागोनखा स्कुटि गोजा माने साख'नि मामाया होनाय बेनिखायनो नाङा होनखादों आङो स्कुटि गोजाखौ ओरैनो बरना मोनबाय साला लासिंसिंनो आबो जेबो नङा कालार फुननानै ला दुम्फाव कालारखौनो फुननानै लादो नोङो जायख्लंफोर बायदि गोमो गोथां गोजा गुफुर गोजाखौ होनाङा बाखि सब कालारखौ हो गोजाखौ दाहो बांद्राय खोथा बुंबाय थानाङाहाय हेगान बाहायगोन लामाया दान सौख्रांलाजोबजागोन सोमसि साला गाबखौ खान्दुरि स्कुटि मोननाय लोगो लोगो माथो फाथं लालायबावलाब्रा बेलाय नोंखौलाय सोर फाथो लाबाय थानो अमा राजा दावदै गला हा फांसाला आं अमा राजा बयनिबो खाजासो नोंनि खाजाया गोसुगै मोनजाफेरनाय बायदि खोथा बुंदों माथो आंखौ मालाबाफोर मोनजाफेरबाय नामा नों हाफां अमा राजा जाजा बुंबाय थानांला मिथिबाय हेगार लामाया जोंहा फैसा 100 थाखाखौ लायनो थांनांसिगौ दा लेट जाबा मोननाय नङा इन्सानो जं राजानाव मोनै थासिगौमोन बिकास क्लाब मोनलायबायलै आङो आयौ गोसोम नुलायबायमोन आं दसेनो बेनिखायनो बुङो जिबाव गोसोमाबो आराम एरायना थाबावगोनसो खेंख्रा खेंख्रि थाबायनानैबाबो बे स्कुटि गोजा होनबाथाय दा फोथायखा मा स्कुटि गोजाखौ लानाय एसेबां प्रब्लेमहाय अमा राजा वाखै ट्रेलारखौ नुबाय दा बोरै सिब्ला लालायनो थांदों एसेयावनो जिउ गोमाथारसोमोन जोङो बेनिखायनो जों रागा जोंदों जेबो रोङा गारि सालायनो रोङा मा रोङा ड्राइभिं लाइसेन्स गैया मा गैया स्कुटि होदों साला मोननाय लोगो लोगोनो सलाय खावथारबालाय बोरैसो जानो जोंफोर सेंग्राफोरासो दबथायग्रां बोरैबा नोंसिनि बेबायदि आखलाव हेगाराय लामाया बै हाग्राफोरावनो दोनहैलाबायनोसै जोंहा नोंसिनि बे बाइक दोननायाव दोना थां नोंखौ दोनहोगौमोनब्रा खिन्थु नोंहा गोजा जाबायना ओंखायनो थाबनो कालार फुनदोंसो खबरदार गोजाखौ दाहोफादो दै गोमो गोथां गुफुर जाखिनि कालार दं होजोब अमा राजा साला बयनिबो खाजा हेगारगोन ना लामाया हेगार नङाबा साजोंनो होखावलांगोन जों मिथिबाय लै आयु रोंलालै बे हिनजाव जाथिजों माइसो हन दामखो हेगारना होदोलै थङालिफोरनो हानखौनो अमा राजा थङालि नों रहाय नोंखौ नोंखौ होनाखैलै माखासेखौ होनदों नोंनि खिथुनिखौ थाफानानै सालायाव
दिस्टार्बरा बे दुमफाबो गोजा स्कुटि लाफानानै साइडखौ हेगारना होबाय दे दिनैसो गाना होदों दै गाबोननिफ्राय बे सुजुखौ बारे बारे होआ नोंसोरो जों दोननाय जायगायाव नोंसोरो बाइक दोननो मोना मिथिबाय फैथा जोंहा आमायनो खोन्थाहरगोन नोंसोर जोंखौ बेबायदि अयथासार खालामदों टर्चार खालामदों आमायनो खोन्थाहरगोन दां आमाया मबाइल नाम्बार होखानानै दोनखादोंना बे मबाइल नाम्बार वाट्सएप खालामगोन आं दाहाय मिथिबाय गथ' आरो हिमन्त मामाया जोंनो नाम्बार होखानानै दोनखादों दा बेयावनो कमप्लेन हरगोन आं होमबाना नायदो नोंसोरनि दादागिरिखौ मा खालामो खालामबाय दा थां सिख्लाफोरजों नांनो हानाय नङा माबा मोनसे खायदा बोराय खालामनानै जों जोंनि मोन्थायखौ लाथारनांगोन मिथिबाय ना अमा राजा गथ' आरो खोथाखौ बुंबा जानाय नङा आखाइबो सोलिनांगोन आथिंबो सोलिनांगोन मिथिबाय खुगाजों लोगोसे आखाइ आथिंखौ सोलिबासो जासिगोन थौ खायदा बोरायखौ बाहायनोसै आल्ला साइकेल मोनलाय फैसा मोनलाय स्कुटि मोनलाय ना जोंनोबा केटिएमबो होआ बियो र' थौ जोंनि मोन्थायखौ लाहायनि मे आइ काम इन ना सार रुम सिङाव हाबफैखांनानैसो मे आइ काम इन ना ओमफ्राय मे आइ काम इन होननानै माथो सानै गोजोन दंबावो आरोबाव लोगोआव ओमफ्राय हिनजावनि ड्रेसखौलाय मानो गानना फैखो सार फैसा 100 थाखा मोनगोन होननानै जों बे हिनजावनि ड्रेस गानना फैदों धुत साला मोसौफोर मानो मोसौ जानांगौ जाखो जोंहाबो मोन्थाय दंना जोंहाबो गोसो दं जोंहाबो लुबैनाय दं जोंहाबो हास्थायनाय दं जोंहाबो गोरबो बिखा गासिबो दंजोबो सार हिनजावफोराल' मानो मोननांगौ जोंबो मोननांगौ ना सार जोंबो केटिएम मोननांगौ जोंबो पालसार मोननांगौ जोंहाबो मोन्थाय दंना सार जोंबो फरायो गोसो होनानै फरायनायावबा गैया लान्च बेन्चआव थानानै हाजेव हुजेव खालामबाय थागोन बिनिफ्राय नोंसोरनो दा बाइक नांगौ पालसार नांगौ केटिएम नांगौ ना हो खम जारला सार खम जारला सिरता एकदम सिरता आरो हाथाया नुजानाया जोख्लब दिनै हाथाय होदों आं जोख्लबा सारलै थोद थुदखौ उनाव होनबाय था जायखिजाया जों हाजिराखौ मोनगोन ना मोना स्कुलाव फैनायनि स्कुलाव फैनायखौ नोंसोर हाजिरा मावनायजों रुजुदों माथो होनबालाय स्कुलाव फैनायबो हाजिराजों समान जायोथ' आरो जों हमवर्क खालामनांगौ मखस्थ' लानांगौ लेखा फरायनांगौ चेप्टार बाय चेप्टार फरायजोबलांनांगौ सानखान्थि बानायनांगौ बेनिफ्राय राजा रानिनि नाम मखस्थ' लानांगौ बेसेबां खामानिलै हाजिरा मावनायनिख्रुइ जोंनासो बिराद गिदिर खामानि मिथिबाय ना सार बिदिबालाय मानोथो फरायसालियाव फैबावदो थांना नोंसोर हाजिराखौनो मावै थां सार जोंनि मोन्थायखौ बिनायावलाय मानो दाजाब दानख' खालामनानै जखा सुनानै खोथा बुंफिनोब्रा सार नोंनालाय बे आखाइलाय मानि बेलाय हो बे आखाइखौलाय मानो बिदि खिथिबाय थादों सार बे हिनजाव स्टाइल माने हिनजावनि स्टाइल आरोना हिनजावफोरा बेबायदिनो थायो नालाय बेनिखायनो जोंबो सोलोंदों जाहाथे फैसा 100खौ मोनो आरो आंना पजआ जि मोजांखाना नै हाजिराखौ मोनगोन ना बेखौल' बुंदो र' होनि आं नोंसोरनो हाजिरा मोजांनो 100 नोंबो ला नोंसोरनो हाजिरा नांगौ दा नो ला मास मोनसेनि हाजिरा गैला